हेलो लोगोफोर आंनि मिस्टार दिगा जिल्ला बड' इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर जों दिनै माने सासे फंबायनि न'आव बड' कमेडि शर्ट भिडिअ लानो थाखाय थांनो नागिरदों। भिडिअखौ जागायजेननोसै बिदिब्ला नै आंजों लोगोआव दं फंबाय। बे नामा गौतम बर' आरो इथिं दङ जोंहा सबिन बर'। जों बिसोरनि न'आवनो भिडिअखौ लाहैगोन कमेडि शर्ट भिडिअखौ। दा जों थांबाय थानोसै बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। थौदो थांसै ना बिदिब्ला। नोंलाय बोरै मोनदों भिडिअखौ नायनो थाखाय? मोजाङानो। मोजां मोनदों ना? मोजां मोनदों। सबिन बर'आलाय फंबाया? मोजाङानो। बहुद मोजां। मोजां नांदोंना नाङाखै? क्या बोला तूने? बिदिब्ला जों नोंसानि न'आव थांबाय थानोसै बिदिब्ला। दे लोगोफोर बिदिब्ला जों थांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौ। मा होनो लोगोफोर? थ' लोगोफोर नै गामिनि दुब्लि बियो। नैबे जाहानि फोथार नायबानो जाबाय लोगोफोर बिथिंजाय लामा। दा जोङो नैथिंजाय थांगोन फंबाय लाहानि न'आव थांगोन। सबिन बर' बोरै खबरफोरालाय? मोजां। नोंनालाय फंबाय? मोजाङानो दे। मोजां। थ' लोगोफोर जों नै फंबाय लाहानि न'आव सौफैहां जाजोब्बाय। सफैसिगोन सासेनानो। दुब्लिफोरा नै समायना। दा नै सफैबाय जों। कुछ भी बेयावनो जों शुटिंखौ खालामगोन दायो। नैबे सानि न'आ फंबाय लाहाना सबिन बर' लाहानि न'। दा फ्रेन्ड्स जों फंबाय लाहानि न'आव सफैबाय। नायदो बेनो फंबाय लाहानि न'। दा बेयावनो जों भिडिअखौ स्टार्ट खालामगोन माने लानोसै बेयावनो स्क्रिप्टफोरखौ गासिखौबो। थ' लोगोफोर जों शुटिं भिडिअखौ खालामनाय जायासै शट लानाय जायासै मानोना जोंहा बेटारियाबो एसे खममोन मबाइलना बेनि थाखाय लानो हायासै आरो। दा बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आइफना होद माने आइफन। क्या बोला तूने? नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बिदिब्ला।